हामबाय जतन दिनै जों पूर्व बेहाला ईस्ट बेहालाव हाय जों दिनै एडीसी निसिबि आणि एरिया डेवलपमेंट फान्ड निसिबि एमडीसी एरिया डेवलपमेंट फान्ड निसिबि जों जतनी बागै और कोनो पार्टी कालार करी कोनो बसं करी जों दिनै रिगने बाखा 210 टानि ऊपर जों रिगने बाखा ताई 40 जन पेंडिंग तंगो अब जों नेक्स्ट टाइम माने आबनि बागैनो दुर्गा पूजा नि सका कोनो किसी रिबाया फाना रिगने कांसा बरगरिखा बरक खुसिंलिया खुसिंखा गाबनि बागैनो फाइनान्शियल जों ताइबो अमति बिगरा पाकमाया बीपीएल अंतरदय अन्नपूर्णा हाय बरगनो जों सुबाना बागै रेडी आबनि होला जों विभिन्न जागाव जों बागनाय जों आश्रमबारि बागनाय अमति फाय जों मानसु दङ आउनि बागैनो अमति प्रोग्राम चिनि बरकनि नगद थानानि बरकनि वान सुगमान जागाव थानानि बरकनि गान्ति न पर्यन्त थांनायनि बागै चिनि प्रसेस चालु खालामबाय।